खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि सानजा गहपुर दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरारि सावरायमा जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। सानजा गहपुर दुलाराय बाथौ गौथुम सिबिसालि जायगायाव 3 आरो 4 जानुवारि साननैनि हाबाफारिजों सानजा गहपुर दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरारि सावरायमा जथुम्मा खुंगोन। बिनिनो दिनै सेथि सान एबा बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। सानजा गहपुर दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरारि सावरायमा जथुम हाबाफारियाव गाबोन एबा 4 जानुवारि खालि गेवलां मेल हाबाफारि लानाय जागोन आरो बे गेवलां मेल हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बिटिसिनि इएम प्रेस मुसाहारि बिथाङा बाहागो लागोन। लोगोसे गाहाय आलासि महरै दुलाराय बाथौ गौथुम मिरुनि सबाराम बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन आरो आलासि महरै बर'नि मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारी बिथाङा बाहागो लागोन। बिथांमोनजों लोगोसे बाथौ धोरोमनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आरो बाथौ सिबियारि गासै बिथांमोनखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो खावलायदों। गिबि गिबियाव खुलुमनाय बावहरग्रोबाय। जोंहा दिनैहाय जोंनि सानजा गहपुर दुलाराय बाथौ गौथुम आफादनि 33थि बोसोरारि सावरायमेल दिनै 3 आरो 4 थारिखखौ जों लादों। दिनैहाय गिबि दिनाव दिनैहाय हाबाफारिया जाहैबाय दिनैहाय मोनफ्रोमबो बेखेवनाय हाबाफारि दंमोन बेखौ दिनै बेखेवदों। लोगोसे गोबां समनिफ्राय नांथाबनानै जों सानजा गहपुरा बाथौ गौथुमा गंसे सिबिसालि लुदों। बे लुनायखौ फुरा हाजोबाखैब्लाबो जों सिबिसालि एरियायावहाय जों दिनै गोदानै बाथौ गायसनदों। लोगोसे दिनैनि हाबाफारिया दासिम मोजाङै सोलिगासिनो दं, प्रग्राम मथे थांगासिनो दं। बेनिफ्राय दा दिनैहाय 5टा मोनानि 5 बाजियाव जा थान्दै मेल दं, जोंहा हांख्राय जाखानाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुम आफादनिनो फोसावदिं बिथाङा दिनै जोंनि थान्दै मेलनि गाहाय आलासि बिथाङा दा दंफैखायो। लोगोसे गाबोननि प्रग्राम जानाखि गेवलां मेल, बे गेवलां मेलावहाय जोंहा हांख्राय जाहरखानाय कन्टेन्ट लाखानाय जोंनिनो दा इएम मुस्रि प्रेस मुसाहारि गेदेमा बिथाङा गाबोन बेखेवगिरि हिसाबै फैगोन। लोगोसे गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोंनि दुलाराय बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि मुस्रि सबाराम बसुमतारी बिथाङाबो दा फैगासिनो। बिथाङाबो गाबोन गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोंनि गेवलां मेलाव बाहागो लागोन। लोगोसे थामथियाव जाहैबाय जोंहा फावखुंगुर जा मुस्रि फैला बरगयारी बिथाङाबो जोंजों बेवहाय धोरोमजों लोगोसे माखासे जोंनि मटिभेसन, माखासे खुदियाफोरनि जौगानाय आरो माखासे खुदियाफोरनि जानाखि दानि मडार्न जुगावहाय माबायदि थानांगौ बिनि सोमोन्दै मटिभेसनखौ जोङो हांख्रायनाय जादों। लोगोसे आसा फारिदों जोङो दिनै जेरै हाबाफारि थांदों जों गाबोनबो थिग बिदिनो हाबाफारिखौ जों मोजाङै फोजोबनो हागोन होननानै जों आसा फारिदों।